मिस्टार दुर्गानिया नै मिस्टार दुर्गानि अबे बैयो माबा लालायनाया बैयो मा माबा बायलाय गोनांलाया बेयाव लादों बैलसो बै माबा बायनाया गारि लिंसारा बिब'खौ खाना दोनलायनाया बेनोमोन बे गारि बायख्लानायावनोमोन गाखोगोन बै गाखोलांखौ गाखोना bisa tren berikut tren tren train station Disney. Dosथा पास जाबाय sebuah songkong biasanya gempa lah dia cukup tidak